गिबियाव बिथांमोना बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट बियो देरहाखांब्ला बर'खौनो जोगारफिनो जाबायदि एंगेलाव बुंदों आंहा फुल डाउट दङ जे बेबो बे एखे लैथोनिनो मासे ना होनना खुलुमबाय मानगोनां रायजोफोर जय बर' हारिनि गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बरायग्रोनाय थाबाय गोबावनि उनाव दिनै फिन गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों दिनै जों सावरायगोन मिस इउनिभार्स इन्डिया जार्नि पिंकि बसुमतारीनि सायाव दासान्दि जों बयबो फेसबुक ससियेल मिडियाफोराव पिंकि बसुमतारीखौ लानानै गोबां कन्ट्रोभार्सि सोलिनायखौ नुनो मोनगासिनो दा मानो बेफोरबायदि कन्ट्रोभार्सि जालायखो बा जानांगौ गोनां जाखो बेनि सायाव फंनैसो सुंद'यै नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायलायगोन आरो थारैनो जोंनि बर' लाइमोनफ्रा पिंकि बसुमतारीखौ बेबारनि 2026 नि मिस इउनिभार्स इन्डियायाव भट होना देरहाहोमारगोन ना बे गिदिर मोनसे दिनैनि दिनाव गिदिर सोंथि जानानै फैदों कारना बेनो थांनाय समफोराव जोंनि सानैसो बर' सिख्लाफ्रा जाबायदि गोरोन्थि खामानि मावलांबाय बे गोरोन्थिनि थाखाय दिनै पिंकि बसुमतारीया भुगिनो गोनां जानानै फैदों दिनै पिंकि बसुमतारीनो भट होनो थाखाय लाइमोनफोरा गिखांनाय फैदों रायजो राजाफ्रा गिखांनाय फैदों बिथांमोना फार्स्टआव बर' रायजो राजाफोरनियाव भट बियो नाथाय थांना लास्टआव देरहाखांब्ला मा खालामो बर'खौ जोगारो देरहाखांनायनि उनाव बर'खौ जोगारना गुबुन हारिजों जुलि जायो बेसिकेलि बे बर' सेंग्राफोरखौ बांसिन लाजि फोनांनाय बायदि जाहैयो आरोना बेखौ आं बुङाखै जे बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जानो मोना होनना मोनो इन्डियान ल' बायदियै जोंहा जिखुनु जनजातियानो जा जुलि जालायनो मोनो बे राइट्स नाथाय बेखौ बड'लेण्ड रायजोनि गासै रायजो राजाफ्रा लुगैया सासे मुंदांखा आइजोखौ बर' सेंग्राजोंनो जुलि जाजानो लुगैयो बड'लेण्डआवनो थाजानो लुगैयो बेफोरबायदि भटखौ जों सासे नङा सानै नङा साथाम नङा जों साब्रै साबा सिख्लानो भट होनानै देरहाहोहरखांबाय एग्जाम्पल बायदियै जों होनो हायो जेरै प्रनिता स्वर्गियारि जमुना बर' अंकसिता बर' राजनि बसुमतारी आनाया ब्रह्म राजमि नार्जारी हिमाक्षी बर' बिथांमोनखौ गासै बर' रायजो राजाफ्रानो मोनसे गिदिर सिमां लाना सानसे समाव साफा देरहाहोहरदों नाथाय सासेबो जाफुंहोआखिसै जायनि थाखाय दिनै पिंकि बसुमतारीया भुगिनो गोनां जादों पिंकि बसुमतारील' नङा सिख्ला मानसि होनोब्लानो हिन्जाव मानसि होनोब्लानो सापर्ट खालामनो गिनाय जागोन सापर्ट खालामनाय नङा जायनि थाखाय फैबाय थानाय उन्दै जेनेरेशननि बिनानावमोननि दिनाव गिदिर मोनसे गोहोमा गोलैहैगोन जोंहा सिगांनिफ्रायनो मोनसे इन्टारेस्टआ दङमोन नाथाय दिनै फैयै बे इन्टारेस्टआ जोबफैबाय जों बयबो मिन्थिखागौ जे बर' हारिया मोनसे गोलैसोना थानाय फिसा हारि जायनि थाखाय जों सोरबा सासे बर' फिसा इन्टारनेसनेलनिफ्राय भट बियोब्ला जोंहा मोनसे प्राउड फिल जायोमोन बा जोंनि बर'फ्राबो एसेबां गोजौ लेभेलाव जायगा आवग्रिनो हाबाय बा जायगा मोननो हाबाय बेनि खुसिजोंनो नों एसे आं एसे बयबो ज' जालायनानै गोजौआव हाया हास्लाबा एसे नारखोना दैखांहरना देरहासार खालामना हरोमोन बेफोर इन्टारेस्टआ दिनैनि दिनाव गैला खालि नैबे मोनसे बाथ्रायाल' गासैनिबो थिंकिंआव हाबनानै दंसै जे भट होना मा फायदा नैबे नुवा नङा जों जथेस्थ' नुबायबो गिबियाव बिथांमोना बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट बियो देरहाखांब्ला बर'खौनो जोगारफिनो नोंथांमोना नैबे मोनसे पिंकि बसुमतारीनि बुंनाय भिडिअ क्लिपखौ नायलाय रायजोफोर भिडिअखौ नायखांना बयबो गावनि गोसोनि मोन्दांथिखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय रायजोफोर आंनि कम्फर्ट बिथांमोननि लाइफ बिथांमोननि गावनि चॉइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया गावनि चॉइस
जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया गावनि चॉइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया दिनै पिंकी बसुमतारीनो भट होनांगौ ना होनाङा बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु आंनिफ्राय डाइरेक्ट स्पष्ट खोथा पिंकीनो आं भट होआ बिथाङा खोथाखौ जाबायदि एंगेलाव बुंदों आंहा फुल डाउट दङ जे बेबो बे एखे लैथोनिनो मासे ना होनना नोंथांमोना मा सानो गाव गावनि मोन्दांथिखौ बयबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम रायजोफोर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय थेंक इउ बाय